फ्राय बेवाइफोर जोबनै थारमाने खामानि मावहैब्ला जोङो बेबायदि जोङो थांनाय नङा ड्रेसालाय बेनो जागोन आरो खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां आं मिथिहोनो नागिरदों नैबे भिडिअनि गेजेरजों आंनि उनाव नोंथांमोना नुनो हादों दा माखासे आइजोफोर बेवहाय थाम-थिम जानानै दं मानि थाखाय थाम-थिम नोंथांमोननो आं मिथिहोगोन दा बे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिथिनि एरियानि नैबे आइजोफोरा दिनैहाय ज' जानानै मोजां खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों गाव गावनि न'खरनि नांगौनि थाखाय सुफुंनायनि बेलायाव जाहाथे एसे माने बाहागो लाफानो हायो गाव गावनि न'खराव नैबेखौ सानखांनानै बिथांमोना माने खामानि मावनो होननानै दा ज' जाबाय दा नोंथांमोना नायनो हागोन बिथांमोना जाहैबाय जोंनि बिथिनि एरियानि गासैबो माने आइजोफोर गोरा आइजोफोर माने मावग्रा खामानि मावग्रा आइजोफोर आरो नायनो हागोन दा बिथांमोननि ग्रुपनि नामानो जाबायनो सोरांस्रि ग्रुप दा बिथांमोना केटारिं ग्रुप मेनलि केटारिं माने हाबा हुखा हाबाफारिफ्रावहाय खुरनानै होनाय राननानै होनाय बेयो मेन खामानि आरो जानो हागौ बेजों लोगोसे बिथांमोना बायदिसिना खामानि नांगौफ्रावहाय थांनानै मावफुंनानै हैगोन नै बरायनायनो बिथांमोना दे हामबायसै दा बेयाव लिड लाग्रा बिथांमोना मेनलि आं नुनो मोनदों आंनि बेवाइ जानाय नै ओरैनो फ्राय बेवाइफोर जोबनै थारमाने बिथांमोना बिराद गोबां टिम बानायखादों 35 जन जाबायनो दा 35 जन दा बेनिखाय माने गिदिर हाबाफारिब्लाबो बिथांमोना आरामसे मावनानैहाय माने खामानिफोरखौ फोजोबनो हागोन आरो सम बायदि नै बेलाय दा हाबा हुखाफ्राव रंजायै हौवा गोदान हिनजाव गोदान बरायनाय बा हाबाखौ समायना खालामनायावबो बिथांमोना थिग जागोन नोंथांमोना नायनानै लादो बिथांमोना माने एखे हायलालाय हुइलालाय बाहागो लाफागोन हाबाफारियाव मावनायजों लोगोसे रंजानाय बरायनाय बायदिसिना बेलायावहाय दा सोरांस्रि ग्रुपनि आफादगिरिया जाहैबाय नैबे बेवाइआ जाहैबाय महिमा ईश्वरी बे जाहैबाय आफादगिरि प्रेसिडेन्टनो ओमफ्राय नैबेबो बेवाइ दया नार्जारी बेवाइआ जाहैबाय सेक्रेटारि बेबायदि आरो दे बेवहाय दा नोंथांमोना ज' जानानै मा खामानिखौ मावनो सानदों माबायदि मावलांनो सानदों बेखौहाय एसे बुंहरदो दे गिबिसिनथारावनो बेवहाय सोमदोन इउटुबनि नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय दा जोङो बेवाइखौ लिंहरनायनि मेन खारनानो जाहैबाय जोङो अल बिटिनि सोरांस्रि केटारिं ग्रुप जोङो दानाय जादों माने जोङो बे दानायखौहाय ग्रुपखौहाय जोङो बेबायदिनो सोरनिबा हाबा बेबायदिनो गिदिरफोराव आरो बार्थडे पार्टिफोराव आरो बेबायदिनो मिटिं हलफोराव बेबायदिनो गिदिर प्रग्रामफोराव जोंखौहाय लिंहरनो हागोन जोङो मदद खालामहैगोन खामानि मावनायावहाय बेबायदिनो आरो जोङो मावनो आखायाव लाबाथ' जोङो जेसेबांनाखि जोङो बेबायदिनो आबाद मावनायफोर बेबायदिनो बेसर फुनाय माइ हानाय आरो बेबायदिनो माइ गायनाय जोङो बेबायदिनो जोङो ग्रुपआवहाय डिसकास खालामलायनानैहाय जोङो बे थांखिखौ लानाय जादों बेनोसै आरो जोंनि मावनांगौ खामानिया हाबा हुखाफ्राव बेबायदिनो खामानि मावहैब्ला जोङो बेबायदि जोङो थांनाय नङा ड्रेसालाय बेनो जागोन आरो खिन्थु मास्क थागोन ओमफ्राय जों खर'नि थाखाय बानायखाबाय खानाय जाहाथे जानाय लोंनायफोराव जेबो डिस्टार्ब गैयिनि आरो नै बेवहाय माबा ड्रेस गानखागोन आरो जोङो खामानि मावनायावहाय थारमाने बिथांमोना बुंदों बिथांमोना निट एन्ड क्लिन माने साखोन सिखोनैहाय जाहोगोन खुनु खानायदों गदेरनाय माबा माबि बेफोरबायदि जानाय नङा बिथांमोना फुल ड्रेसैहाय ओंखारनानै खामानिफ्राव हाबाफारिफ्राव मावनानै हैगोन जाहैबाय नै बेबायदि आरो जोङो बेबायदिनो हाबाफ्राव माफ्राव बेबायदिनो हिन्जाव गोदान लागो फैगोन ओमफ्राय नै बिसोरखौबो जों मोसानानैहाय बरायनो जों थियारि आरो बेबायदि दा बरायनाय मानायखौबो नांगौ नालाय बेबायदि दा नोंथांमोना खोनाबाय बिथांमोनखौ नायनानै आखा फाखा बायदि नोंथांमोना नुखादोंना गासिबो माने मावग्राफोर सोरबा बाजै सोरबा मादै दङ खिन्थु बिथांमोना फ्राय टिमाखौ आं गोरा माने बै माने बुरैनाय बेबायदि नङा बिथांमोना माने गोराजोब आरो आं जेरै बुंदों गोरा माने मावनो हानाय सुबुंफोर आरो बिथांमोना नै अल बिटिनि सोरांस्रि केटारिं ग्रुप अल बिटिनि दा बिटिनिनि सोमदोन बरगयारिमोननि गामिनिखौ नांगौ होनोब्ला नै बिसोरखौ कन्टेक्ट खालामदो आरो मा नै बिटिनिनिखौ एखे मोसा बरायनाय उइथ फुल ड्रेस उइथ डिसिप्लिन
माने क्लिन साफायैहाय बिथांमोना खामानिफोरखौ मावगोन आरो बेजों लोगोसे दुब्लिनि खामानिखौबो मावनो नागिरदों बिथांमोना जेरैहाय बेसर फुनाय माइ गायनाय माइ हानाय बायदिसिना बेफोर दुब्लिनि खामानिफ्रावबो बिथांमोना थांगोन लेंहरनो हागोन नै बास बेलायनाय आरो बेनिफ्राय गोजाननिबो जुदि लेंहरनो गोसोब्ला मोनगोन खुनु सिन्था गैया बिथांमोना गोजानावब्लाबो थांगोननो जास्ट माने माखासे खरसा गारिनि भारानि बेफोर खरसा मिलायब्लानो बिथांमोना थांगोन जाहैबाय नै बेलाय बास बेनिफ्राय नैबे ग्रुपनिफ्राय मोनसे नोंथांमोना मोननो हागोन बेनो जाहैबाय बबेबा प्रग्रामफ्राव जुदि मोसाग्रा हानजा नांगौब्ला बरायनो थाखाय हानजा नांगौब्ला बागुरुम्बा बायदिसिना हाबाफारिफ्रावहाय अब्ला बिथांमोना थाम थिम जानानै थांगोन बेनि थाखायबो नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन दा स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बारा दंखायो नोंथांमोना जेब्ला नांगौ नैबे आंनि गामिनि अल बेटिनि सोरांस्रि केटारिं ग्रुप नैबेखौहाय बेनिफ्राय मोननो हागोन आरो बे एखेबारे आंनि गामिनि नोंथांमोना कन्टेक्ट खालामनो हागोन।